close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us. Hello guys, welcome back to my education YouTube channel. So नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे फट'शुट निउ इयारनि फट'शुटनि ब्लग लाना फैलायबाय। दा फट'शुटआव सोर शुट खालामगोन नायदो नै गिबियावनो फंबाय गेन्द्रा बे मेकआप खालामाखै बाखि आदार्स आंबो एसे मेकआप खालामबाय। ओमफ्राय बिनानाव सासे दं, ओमफ्राय आब' दं, बेटि दं, ओमफ्राय नै डार्लिं दं। हाय करो गाइस। हाय। ओमफ्राय जों दा आब' मा जायगायाव थांगोन जों मेकआप खालामनो? माबा मेकआप लायनो सरि शुट खालामनो मा जायगा दंमोनलाय? सुवेल बगिनदियाव सुवेल होननाय मोनसे जायगा दं। जोंना बगिनदियाव आब'मोनाव फैदों, आब'मोनावनो फैबाय, फैनानै हरसे थाबाय, ओमफ्राय ओंखाम जाबाय, जाखांनानै मेकआप खालामबाय, ओंखारबाय आरो दिनै। ओमफ्राय दा जोङो फट'शुट खालामहैसिगोन। नोंथांमोननोबो आं फट'खौ भिडिअनि लास्टआव देखायगोन, नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ गोजौजासिम, होमबा नुगोन। नङा नङा पलि नङा नङा हय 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 तो लेट्स स्टार्ट गाइस। ओमफ्राय दं आब'मोनहानि न'निफ्राय। आब'आ जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरनि फार्स्ट बर' एक्ट्रिस, इस्टाब्लिस खालामजेननाय एक्ट्रिस सिमेन्ट-सापर एरियानि। ओमफ्राय बगिनदियाव हाबा जाफैबाय आरो आब'नि नामानो जाबाय जन्मनि। मामोनलाय आब'ना सिख्लायाव? सिख्लाया मामोनलाय? जन्मनि स्वर्गियारि। ओमफ्राय दा मा जाखो? दा बसुमतारी, जन्मनि स्वर्गियारि बसुमतारी जाबाय आरो। ओमफ्राय आब'मोनहा AR प्रडाक्सन दङ। AR प्रडाक्सनाव बिसिना सब माबाफोरखौ सेटआपफोरखौ मोनजोबो आरो पस्टार दंखायो। AR प्रडाक्सन चेनेल दं आब'नाबो। ओमफ्राय नेक्स्ट आपकामिं मुभि फैबाय दङ, नै नुथारसिगोन। लोखि फुजा दुर्गा फुजायाव नुनो मोनगोन। फिल्म नामानो जाबाय आर'नाइ। थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आर'नाइ फिल्मखौ। बेबिना हाय खालाम सना, हाय खालाम दे लोखि। हाय हाय गाइस होन, हाय गाइस होन। नै मोजां थांदों नै सना, किउट नुदों। थ' जों थांगासिनो गाइस। बे सवेल होननाय जायगाया मोनसे पिकनिक स्पट आरो एसे मोजां डेक'रेट बा अभार डेक'रेसनबो खालामनाय गैया। दंफां मोजां मोजां दङ सेभ खालामना दोननाय। ओमफ्राय दैमा जिङाव आं थांखांबाय, आंनि मोनसे मिउजिक भिडिअ शुटआव थांदोंमोन। थ' जों बेवहायनो फट' शुट लाहैनो नागिरदों आरो फट'ग्राफारा, खोरोम बर' फट'ग्राफार। ओमफ्राय नै खानायखौबो एसे सैलाब बानायबाय आं स्टाइलखौ, जेल सेल लागायनानै। गस्लाखौ एसे प्लास्टिक टाइपनि गानबाय, ओमफ्राय नै अफिसार बायदि टाइपबो गानबावबायसो आं। नै दा जोङो आब'मोनानि ओरै हाबसनग्रानिफ्राय, आब'मोना न'आ मामोनलाय? मा टौटौवा, बगिनदि टौटौवानिफ्राय ओंखारबोबाय आब'मोन न'निफ्राय। ओमफ्राय बगिनदि सकखौ मोनसिगोन। बगिनदि सकनिफ्राय लेफ्ट टार्न लागोन जों। लेफ्ट टार्नजों हाबबानो मोनो आरो बारा गोजान नङा। मेबि 2.5 किल'मिटार 3 किल'मिटार जागोन आरो सवेला। बे सवेलाव फट'शुट खालामहैनोसै माने। नायलांबाय था गाइस। जों लामाखौ बावनानै एसे बारबायमोन, लेफ्टजों हाबनांगौमोन। ओमफ्राय जों दा टार्निं लाफिननानै नै राइटजों हाबनाय बायदि नुबाय। ओमफ्राय हाबबाय जों दा नै सवेलाव थांगासिनो गाइस। सवेल ये मा नाम नोंना फट'? हा नामखौ खोन्थालाय। मा नाम? सना गानदों, सनाखौनो गाननो रोङा बियो हारसिं गाननो रोङाखै नामा? हा गिलिटार खै फवा दं? फवासे? नामा या हम लोग का हीरोइन ये शीशो, ये पिकनिक स्पॉट है सोयल का गाइस। लोग इतना ब्यूटीफुल प्लेस है ये।
혼자요 बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा बायदिसिना खायदा खालामो गोसोआ माब्लानिफ्राय जाखो आं सानब्रेबायग्रा मेगनाव आंनि उन्दुनाय गैला नुजाफैयो दा आब' अल्ड मडेल पस्ट होदों मोनसे ड्रेसखौ फुरना गानदोंमोन नालाय अल्ड मडेल होदों पस्ट नु दा सारबावगोन दख'ना गानबाय हा दख'ना गानबाय माबायदि नुदों नों गावखौनो गाव आंना माथो खानाय जाला नै आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगा